जोंनि मुलुगनां आइजो सान फालिनायावनो जाबाय जे जोङो जोंनि थासारि उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ होबथानायनि थांखि आरो दानि उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरा जेरैहाय जाला लोंला जेरै जौ सिगारेट गान्जा ड्राग बेफोरनि थाखाय जानगाराव थानो थाखाय जों खावलायदों। दा बे गथ'फोरानो जोंनि इयुन जोलै जों आइजो आफादनि जानानै खावलायो जे दा बे उन्दै उन्दै एबा 15 बोसोर 16 बोसोर उन्दै गथ'फोरा जों ससियेल मिडियायावबो नुबाय थादों आरो जोंनि बे हालामावबो बेबायदिनो थिग जाबाय थादों। ओंखायनो जों आइजो आफादनि जानानै गुरै खावलायनाय जाबायदि सोलोंथाइयाव दावगानो थाखाय जों बिथांमोनखौ गोथारै खावलायनाय जादों जोंनि आइजो आफादनि जानानै। समाज दानायाव बिमाफ्रा माबायदि जानांगोन? समाज दानायाव जोंनि आइजो माहारिया गोख्रों जानांगोन। गोख्रों जानायनि लोगोसे बिमा माहारिया जेरैहाय जौ संनाय बे जौ संनायखौ बिमा माहारिया बन्द' जानांगोन। अब्लासो जों उन्दै उन्दै फिसाफोरखौ जों मोजां सोलोंथाइयाव होनो हागोन। अब्लासो जोंनि थांखिया जाफुंगोन। बिमा माहारिया उन्दैनिफ्रायनो सोलोंथाइखौ मोजां होनो नाजानांगोन आरो जोंहा गाला गुला लोंनाय बिमाफोरा संनानै देखायोबा बे फिसाफोरा निसय लोंखागोन। ओंखायनो बिमा आरो बिफाया सिगां मोजां जाग्रोनांगोन, बिनिफ्रायसो फिसाखौ मोजां खालामनो हागोन होनना जोंनि बिमा माहारिया जेरैहाय फिसाइ थाखानानैबो मालाय फिसाइदो थांफानाया गोबां गोरोन्थि होननानै आङो आइजो आफादनिफ्राय खावलायनाय जादों। 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिदों। बे आइजो सान फालिनायाव जोंनि साराङाफारा माइनावस्रि दख'रानि सिङाव थानाय जोंनि आइजो अनसाय आफादा दिनै जोङो आइजो माहारिखौ बोरै सांग्रांथि लाबोनांगौ बिनि थाखाय जोङो नैबे आइजो मुलुगनां गौथुम आफादखौ जोङो दिनै हाबाफारि लानाय जादों। दा बिनि बेलायावनो जोङो आइजो माहारिखौ जोङो सांग्रां लाबोनाया जोंनि बिमा माहारिनि गोनांथिखा। बे बिमा माहारियानो जोङो गथ' गथाय एबा न'खर लानानै बा गासैबो गामि सिङाव थानाय आइजो माहारिखौ रोंनाय रोङैनि न'खराव संसार जानानै दं नालाय, बेनिखायनो जोङो जोंनि आइजो आफादा सांग्रांथियाव थाथों एबा सांग्राङै जोङो खौसेथियाव थाथों। जोंहा सांग्रां जायोबासो जोंनि गामियारि सिङाव थानाय रोंनाय रोङै आइजो दं बिसोरनि सिगाङाव जाहाथे जोङो फंनैसो गियान सोलांनो हागोन नामा, नै बिनि नोजोर बोनानै दिनैहाय जोङो बे 8 मार्च जोंनि आइजो सान फालिथायखौ जोङो जोंनि माइनावस्रि दख'रा आइजो अनसाय आफादा बे हाबाफारिखौ लानाय जादों। माइनावस्रि आन्सलिक आइजो अनसाय आफादा 1990आवनो जों बे आफादखौ दानाय जादों आरो जोङो दा बेखौ मिन्थिनानै जोङो दा बे जोङो मुलुग सान आइजोखौ जों मानि दा फालिनाय जादों। बिदिनो गामियारिनिफ्राय गासिबो लिंहरनानै जोङो लिंहरनानै जोङो बे सानखौ मानि जोंनिनो गोनांथि होननानै जों फालिनाय जादों आरो जों ओमफ्राय बे सानखौ मानि जोङो फालिनायाव जों बेबायदिनो लिंहरो। देग्लायनि बोसोराव फिसा खालामबाय, थाखा फैसानि खोथा सिमोन जोङो आलासि लिंहरनानै गिदिरैनो खुंदोंमोन आरोना। देग्लाय मानि जोङो आलासिबो गैया, जों मानि बेखौ खुंनोसै होननानै सावरायलायनानै मानि जोङो दिनै बे जोंनि आइजो मुलुग सानखौ मानि जों फालिनाय जादों आरो। मा मा सावरायनाय जायो? बेहाय सावरायनाया जोंनि जेरैबायदि दा जोङो जेरै आनसलिक जोङो आइजो अनसाय आफाद दादों नालाय,
जों बाव दिनै माब्रै जों सांग्राङै दैदेननो हागोन, सांग्राङै मावनो हागोन, गथ' गथाय जोङो बोरै फोसाबनो हागोन, बेफोरनि गियान होनाय आरो बेफोरखौ जोङो रायजोआरिखौ लानानै बेखौनो जोङो बुजायनाय जायो, फोरमायनाय जायो। बेबायदिनो सावरायनाय जायो आरो बायदिसिना गाज्रि बायदिसिना होबथानाय मानाय बेफोरखौबो जों सावरायनाय जायो आरो जों बिनि थाखायनो दिनै जोङो माखासे ओरै माइनावस्रिनिफ्राय ओरै रंजालिनिफ्राय जुगिबिलसिम जाहाथे जानासार जाथों मिन्थिथों होननानै जोङो बे खामानिखौ दाखालि थांनाय मिथिङाव सावरायलायनाय जादोंमोन आरो दा गामियारिनिफ्राय गोजान गोजान फैनायाबो लेट जाबाय। बिनिखायनो जोङो नै दिनै बे खामानिखौ थांखि लादोंमोनबाबो मावफुंनाय जायाखिसै आरो